তিনি TISF ni bakakte ora astopoli simi ora rasbobon jora tamno kitingo bo hake mas reling na naito जों आगिनि थेका जे प्रब्लेम चलि तंमानि जोंको सिनि ककब्रक लैंग्वेज नो जों बो स्क्रिप्ट बायसिने हिनै जों अबनो दै तिनि अर मास मुभमेंट रैली खायनाय अर आस्तबलनि थेका राजबो बंजरा माने तामो नाहसि मुंताम नाहर मुंगते याबो जों तो पहिला अब रोमन स्क्रिप्ट नो सपोर्ट खायो सिनि ककब्रक लैंग्वेज नो सिनानि बागै जों रोमन स्क्रिप्ट नो नांगो जों सिनि डिमान्ड अमनो न तनै जों तिनि अ मुभमेंट नो अर्गानाइज खायो दा अब हाके गोबां अर्गानाइजेसन दं न रोमान स्क्रिप्ट कितने सिगांरो न अब हाके गोबां पान्दा एबा रेली रो खाले पेबे खादा TISF को तेगा किनिता मुगादे आसे पाइथो खसिनानि दं एक्चुअली और क्वेश्चन काइसा मिस्टेक दङ बिकज जों तिनि सिमिया जों आगिन थेकन चाइतुगै हाइतंमानि जों डिफरेंट लेवल्स अफ जों डेपुटेशन सबमिट खायगा आ डेपुटेशन सबमिट खायमानि यागोलसे अब अपर अथॉरिटीज जे CBSE बोर्ड नि थेका डिनायिङै फायो ब्रक जों पहिला दुइटा रोमन दुइटा लैंग्वेज स्क्रिप्ट न तै जों डेपुटेशन मानि इंग्लिश बाइबोतनदि रोमन स्क्रिप्ट बाइबोतनदि सिनि बेंगली स्क्रिप्ट बाइबोतनदि हने जों डेपुटेशन दखा अपनो ब्रक याचा गया ब्रक साव जों क्वेश्चन पेपर दुइटा स्क्रिप्ट बाइ टाइप खायने रहरिमिया एग्जाम्स फोर रग कष्टमै थानाय हिनि साव के जों पहिला आम हागे रिपाइस अम डिनाय खाय सब लाइक डिनाय खायजागैनै ताबुक अम हाय प्रॉब्लम तेसा अंफिरो अपन बागै जों ताबुके टोटली इन सपोर्ट ऑफ रोमन स्क्रिप्ट खायगा जों बेंगली स्क्रिप्ट न नालिया जों रोमन स्क्रिप्ट न सिमिना नांगो अम जों ताबुक तिनि तेवसा मुभमेंट खायपिरुता जो स्टूडेंट्स रो किसा गैलरी बासंदी ताबो चिनि राजबो बनो जोंसिनि गवर्नर बेमालायना बागै थां दंगो किसा कक साइखना देबो न इसुना साइमेया आंया आम हायको या ब्रक साइमानि दङ हायपन ब्रक रेस्पॉन्स का हमरिया थाकाव जे दंगा लैंग्वेज अम सिनि ते और सिनि राइट टू चॉइस दङ जों ताम न सिनि लैंग्वेज जों बो स्क्रिप्ट बायसिनि अब जों न पुइला सिनि राइट रुना नांगो ब्रक गोबां मा थोंरों बदल राजबो बनो थांगा के आरो मा हाके गेटो नारकन जागबाय ओकै नरक TISF अब हाके न थांगा का पाल खामानि याबो खामानि मा हाकार एदिके खायसा न स्टूडेंट रं तुइ नंगो जो गांगाय और गारि कायसा स्टूडेंट न गोबां मानो फाइजा सपोर्ट खायना बागै के अ गेदरिं न नुगै बरक गाब्रि जागनाय हाबलाक हायपनो जों आरो सगैनाय आजुगै सिदिन डेमोन्स्ट्रेशन पन खायतंनाय जों आ जागा मा हाबिया सागजरा और कि ओनली टाउन कमिटी सिनेदा और चिनी टाउन कमिटी सिमिया डिफरेंट डिविजन्स तै सब डिविजन्स निबो फाइ सक बजाक दंगो तसे सक पाइ बिया खो बाक्सते फाइ दंगो तिनि फानो रासबो थांगे नंनि गसि मुंनो गसि आंकेनो नंगो उन गसकां सालबो त बो हाय स्टेप नि जों तिनि जे प्रोटेस्ट हाय के मुभमेंट स्टार्ट खायमानि अब तै पाइप्ले साकनि बागैसे जों ताबु तिनि जे मालायना थांतंमानि राजबाबो न डेपुटेशन न थांतंमानि अब ब्रक जदि एक्सेप्ट खायांगे जों अ मुभमेंट तेबो कन्टिन्यू खाय थांनाय